बेरेखा हान्जा होननानै जोंहा बेबायदि गैला। बेरेखा हान्जा थाथावना बाथ्राबो नङा। 17 बोसोर हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ सरकार दङमोन। मेगन मेसेबनानै सानहरोब्ला 2028 मायथाइनि नोंथांमोननि उदालगुरि दरंनि रायट गोसोखांगोन। 2012 मायथाइनि क'क्राझार चिरां धुबुरीनि जे रायट बेखौ नोंथांमोना गोसोआव फैगोन। नोंथांमोना सानगोन जे 2014 मायथाइयावहाय जोंनि मानसिफ्रा जे गुबुन गुबुन जाथि जनगोष्ठीनि बर'फ्राबो जे रिलिफ केम्पआव थानांदोंमोन बेफोर जिनिसफ्रा नोंथांमोननि खर'आव सौफैगोन। जायफोर मानसिफ्रा दिनै जोंनि रन्जन दैमारि सारखौ जोंनि जोबथेसालिनिफ्राय बख'फिननायनि हाबाफारिखौ लाबाय थादों बिथांमोनाव सोंबा नोंथांमोना मिथिगोन जोंनि सरकारा जोंनि दैदेनगिरिफ्रा बिसोरखौ माबायदि मदद होदों। रन्जन दैमारिया जाहैबाय जोंनि हारिनि सासे हिर'। बिथाङा जाहैबाय जोंनि दैदेनगिरि। जोंनि बर' माहारिनि थामोनथा रैखाथि आरो मोनथाय बेखौ एनश्योर खालामनो थाखायनो बिथाङा गावनि दिनैसिमनि जिउआव जोबोद गोब्राब खामानि मावबाय। बिथाङा दाखालिसो बिटिआरनि गासै 40था बियाबनि बा 40था ब्लकनि मोनफ्रोमबो कमिटिखौ इउपिपिएलनि कमिटिखौ गोदानै दाफुंनाय जाबाय आरो जोंहा 10था जिल्लानि गेजेराव 9था जिल्ला चिरां जिल्लाखौ बार होनानै चिरां जिल्लायाव जिहेतु जोंहा बिसायख'थि दंमोन जों बेखौ दाथ'वाखै। नैबे 30 थारिखआव जोङो दानो नागिरदों। गतिके 9था जोंहा जे जिल्ला दङ आरो गासै 40था ब्लक गासैखौबो जों गोदानै दाफामफिननाय जाबाय। दाफामफिननायनि थांखियानो जाहैबाय 2025 मायथाइयावहाय आख' एबार प्रमद बर' सरकार। थारैनो प्रमद बर' सरकारा 2025आव फैमारगोन ना? जे मुलाया देरो बेखौ बिलाइ गांनैयावनो सिनायो। नोंथांमोना नुबाय दाखालि सिडली बियाबनि जे बिसायख'थि जोंनि सारा भारतनि गेजेरावनो बांसिन मार्जिन लानानै देरहानायनिफोरनि गेजेराव जोंना सिडली बियाबाबो मोनसे। आसामावथ' बयनिफ्रायबो बांसिन खायानो मोनबा समस्थियावहाय। गतिके बिलाइ गांनै मुलाया दिनै देरजेनबायब्ला 2025 मायथाइयाव मुलाया बेसे गिदिर जाहैगोन बेखौ नोंथांमोना सानबानो जाबाय। प्रमद बर' सारा गावनि दिनैसिमनि जिउआव बर' हारिनि अनगायै गुबुन सिन्था बिथाङा खालामफेराखै। बर' हारिजों लोगोसे जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव थानाय गुबुन गुबुन जाथि जनगोष्ठीनि मोनथाय थामोनथा आरो समानै जौगालांनायनि जे थांखि बे थांखिखौनो लानानै बिथाङा थांनाय 30 बोसोर बिथाङा नांथाबनानै दङ। बिथाङा मोनसे जोबोद निखावरि न'खरनिफ्राय गरिब न'खरनिफ्राय फैनानै दिनै जे जोंखौ दैदेनफैनो हादों जोंनि समाजखौ दैदेनफैनो हादों बेखौ नोंथांमोना दाखालि बड'लेण्ड महोत्सबनि गेजेरजों एकदम जल जल फट फट नोंथांमोना नुबाय। बिनिफ्राय देरसिन एचिभमेन्ट जेबो थानो हाया। जोंनि भारत बायदि इसिबां गिदिर मोनसे हादोरनि जे गाहाय मन्त्रि जे प्रधान मन्त्रि बे प्रधान मन्त्रि बिथाङा फैनानै जोंनि बर' माहारिखौ बाख्नायफैनाय जोंनि बर' माहारिनि जे बिथांखिफोर दं बेजों गावखौ लोब्बा लाखिफैनाय आरो इयुनाव बिथाङा जोंनि माहारिनि जे माखासे एजेन्डाफोर दङ बे एजेन्डाफोरखौ गासिबो गावनो मावफुंनानै होगोन होननानै जे रादाय होबाय बेनिफ्राय देरसिन आरो जेबो थानो हाया। बेनि थाखाय आं प्रमद बर' सारखौ आङो गोसो गोरबोनिफ्राय बिथांखौ गोजोन्थों होनहरदों आरो बिथांनि गोलाव जिउनि आं इसोरनाव आर'ज गाबदों आरो जों साफ्रोमबो बर' फिसाफ्रा बा जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि साफ्रोमबो जाथि जनगोष्ठीनि सुबुंफ्रा प्रमद बर' सारनि आखाइखौ गोख्रों खालामनाया मोजां जाहाथे बिथाङा इयुनाव आरो बेनिफ्राय साबसिननिफ्राय साबसिन खामानि मावलांनो हायो। बेरेखा हान्जा होननानै जोंहा बेबायदि गैला। बेरेखा हान्जा थाथावना बाथ्राबो नङा। नोंथांमोना मेगन मेसेबनानै खनसे जुदि सानहरोब्ला 2020 मायथाइयाव इउपिपिएल सरकार फैनायनि सिगां 17 बोसोर हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ सरकार दङमोन। मेगन मेसेबनानै सानहरोब्ला 2028 मायथाइनि नोंथांमोननि उदालगुरि दरंनि रायट गोसोखांगोन। 2012 मायथाइनि क'क्राझार चिरां धुबुरीनि जे रायट बेखौ नोंथांमोना गोसोआव फैगोन। नोंथांमोना सानगोन जे 2014 मायथाइयावहाय जोंनि मानसिफ्रा जे गुबुन गुबुन जाथि जनगोष्ठीनि बर'फ्राबो जे रिलिफ केम्पआव थानांदोंमोन बेफोर जिनिसफ्रा नोंथांमोननि खर'आव सौफैगोन मेगन मेसेबब्लानो। नोंथांमोना मेगन मेसेबानो मिथिगोन बै समाव माबायदि दादागिरि गुन्दागिरि दङमोन। जोङो गावनि गोसो बायदि भट होनो हायामोन। खोमसिबानो जों गिनो गोनां जायोमोन। मेगन मेसेबबानो नोंथांमोना गोसोखांगोन जे जोंनि ओनसोलाव आर्मि केम्प दंमोन CRP केम्प दंमोन। जोङो बावहाय एक्सट्रिमिस्ट अर्गानाइजेसनफोर दङमोन NDFB दंमोन BLT दंमोन। जोंनि गेजेराव गोजोन गैयामोन। दिनै नोंथांमोना गोजोन फैबाय। गोजोन फैफिननानै दिनै साफ्रोमबो नोगोरारियानो न्याय मोनदों आरो जौगानायाव हाबाफारियाव बाहागो लानो हादों। खोथाखौ रायजोनि गेजेराव बेबायदि खुला मेलायै बुंनो हाया। जायफोर मानसिफ्रा दिनै जोंनि रन्जन दैमारि सारखौ
जोंनि जोबथेसालिनिफ्राय बख'फिननायनि हाबाफारिखौ लाबाय थादों। बिथांमोनाव सोंबा नोंथांमोना मिथिगोन जोंनि सरकारा जोंनि दैदेनगिरिफ्रा बिसोरखौ माबायदि मदद होदों। सिंजों सिं जे जों मदद होगासिनो दं, जों जे खामानि मावगासिनो दं, बिथांखौ जोङो जोबथेसालिनिफ्राय दिहुननानै लाबोनो। रन्जन दैमारिया जाहैबाय जोंनि हारिनि सासे हिर'। बिथाङा जाहैबाय जोंनि दैदेनगिरि। जोंनि बर' माहारिनि थामोनथा, रैखाथि आरो मोनथाय बेखौ एनसर खालामनो थाखायनो बिथाङा गावनि दिनैसिमनि जिउआव जोबोद गोब्राब खामानि मावबाय बिथाङा। जोबोद जुदि बर' माहारिया दिनैनि थाखोसिम सफैदोंबा बेयाव रन्जन दैमारि सारहाबो गोबां बिहोमा दङ। बिनि थाखायनो जों बयबो लुबैयो जोंनि रन्जन दैमारि सारा थाबैनो जोबथेसालिनिफ्राय ओंखारबोनांगौ। माखासे दायाव जेलनिफ्राय आं दहायनो बुंदों जे मददखौ जों होबाय थादों। दिनैहाय जायफोर सुबुंफ्रा बिथांखौ जोबथेसालिनिफ्राय बरननायाव दैदेनगासिनो दङ, आयेननि खामानिखौ मावगासिनो दं, सुप्रिम कर्टआव खामानि मावहैगासिनो दं, लयारफोरजों खामानि मावगासिनो दं, बेखौ नोंथांमोना सोंबानो मिथिगोन। आं बुंलायनांगौ बाथ्रा नङा बेयावहाय। जोंनि UPPLनिफ्राय बेयाव फुल सापर्ट दङ आरो जों इसोरनाव आर'ज गाबो जे रन्जन दैमारि सारा थाबैनो जेलनिफ्राय ओंखारबोनांगौ।